पाटकिजुलिनि माइनाव क्लाबनि गेलेग्रा फोथाराव 30थि बड'लेण्ड मार्टार्स मेमोरियल फुटबल कम्पिटिशन 2023 खौ खुंफुंनो थाखाय लाहार फाहार जाबाय। 1990 मायथाइनिफ्रायनो दिनैसिम पाटकिजुलि माइनाव क्लाबनि गेलेग्रा फोथाराव ओनसोलनि मेलेमजिबि समाज सिबियारि बिथांमोना बड'लेण्ड मार्टार्स मेमोरियल फुटबल कम्पिटिशनखौ खुंबोबाय थाबोदों। जागायजेननाय बोसोरनिफ्राय लानानै बड'लेण्ड मार्टार्स मेमोरियल फुटबल कम्पिटिशनखौ खुंबोनानै ओनसोलाव सोलायनाय सांग्रांथि आरो गावजों गावनि गेजेराव अनलायनाय फोथायलायनाय लाबोनो हाबोदों। माखासे सम कर'ना भाइरासनि साग्लोबसारनायनि थाखाय 3 बोसोरसो खेलाखौ खुंबोनो हायाखै। गुबुन गुबुन बोसोरफोराव खुंबोनाय बादिनो 30थि बड'लेण्ड मार्टार्स मेमोरियल फुटबल कम्पिटिशनखौ बोहैथि 23 सेप्तेम्बरनिफ्राय जागायनानै 8 अक्ट'बरसिम खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों आरो बे गेलेनाय बादायलायनायाव गासै मोन 14 था गेलेगिरि हानजाया बाहागो लागोन। जोलुर गेलेनाय नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोनखौ 8 सेप्तेम्बरनिफ्राय जानो गोनां फुटबल गेलेनाय बादायलायनायखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैनो खावलायदों खुंफुं आफादनि मावफुं आफादनि आफादगिरि केसि बर'आ। बेखौ आङो दिनै हामबाय होनदों बे मोजां मोनसे खाबु मोननायनि थाखाय। बे बड'लेण्ड मार्टार्स मेमोरियल फुटबल कम्पिटिशनखौ एबा टुर्नामेन्टखौ जोङो 1990 सननिफ्रायनो जों जागायजेनदों पाटकिजुलि माइनाव क्लाब स्टेडियामाव आरो जोङो दिनै देग्लायजों जोङो 30 बोसोर खुंनाय जासिगोन। माखासे नैबे कर'ना भाइरासाव 3 बोसोरसो जोङो खुंनो हायाखैमोन, खिन्थु जों देग्लाय 2023निफ्राय जोङो खुंनो बेबायदि डिसिसन लानाय जाबाय। जोङो देग्लाय केलकातानिफ्राय आरो बेनिफ्राय सिलिगुरि लानानै शिलं बेबायदि जोंनि आसामनि बाहेरनिफ्रायबो जों टिमखौ दिनै देग्लाय हांख्रायनाय जादों आरो कपारेसन जोबोद मोनदों। आरो बे खेलखौ फाथिनाय जाहोना जाहैबाय जोंनि बड'लेण्ड जिथु मुभमेन्ट, बे बड'लेण्ड मुभमेन्ट गोबां जोंनि जोहोलाव जोंनि आइजोफोर आरो बेबायदिनो सेंग्रा सिख्ला बोराय जा बुरै जा आन्दलनाव मुभमेन्टआव बेबायदि समाव गोबां मानसिफोरा जिउ गोमानो गोनां जादों। दा बिथांमोननि जिउ जिथु सुप्रिम सेक्रिफाइस डिउरिं बड'लेण्ड मुभमेन्टआव, दा बिथांमोननि जिउखौ जों गोसोखांनानै इन अनार अफ दौस जिउ गोमानाय मानसिफोरखौ गोसोखांनानै जोङो बे खेलखौ जोङो फाथिनाय जादों 1990 सननिफ्राय। आरो बेनिखायनो बे खेलखौ दिनै जोंनि बे पाटकिजुलि ओनसोल तामुलपुरल' नङा, बाक्सा डिस्ट्रिक्टनि आरो रङिया बेबादि मुसलपुर बेनिफ्राय आरो जोंनि खाथियावनो भुटान इन्टारनेसनेल मोनसे कान्ट्रि भुटान रयेल भुटान बे कान्ट्रिनिफ्रायबो गोबां मानसिफोर जिहेथु जों बर्डारावनो दङ, बेनिखायनो बिथांमोननिफ्रायबो फैनानै बे खेलखौ उपभग खालामनाय नायफैनायखौ जों नुनो मोन्दों। आरो बिनि गेजेरजों जोंनि खेलखौ नायनायनि गेजेरजों जोंनि अननाय सिबिनाय आरो बेबायदिनो मोजां मोनलायनाय हामलायनाय आरो बयबो जातिफोरा बेवहाय जिहेतु खेलखौ मोजां मोनो, जोंनियाव बिदि मोनसे ब्रादारहुड बेबायदि जों मोजां रिलेसनशिपखौ जोङो डेभेलपमेन्टखौ नुनो मोन्दों। आरो जोङो जिहेतु बे बर्डार एरिया, जों बे ओनसोलाव बे खेलखौनो नायनानै जों रंजायो। बेवहाय खुनु धर्मनि खोथा गैया, खुनु राजनितिनि खोथा गैया, जों खेलखौ मोजां मोनो। बे हिसाबै जों बयबो बेखौ उपभग खालामो आरो बेबादिनो जों मोजां थासारिखौ जों नुनो मोन्दों। आरो जों सानो देग्लायबो जिहेतु जोङो फैगौ सेप्तेम्बरनि 23 तारिखनिफ्राय अक्ट'बरनि 8 तारिखसिम जोङो बेखौ फिक्सार खालामनाय जाबाय, टाइ ड्र' खालामनाय जाबाय। बेवहाय क्लजिं सेरेमनियाव जोंनि बिटिआरनि मानगोनां प्रमद बर' चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारा फैगोन होननानै बिथाङा बोसोन होनाय जादों। आरो अपेनिं सेरेमनि 23 तारिख सेप्तेम्बराव जोंनि आसामनि स्पिकार मानगोनां बिस्वजित दैमारि, आसाम लेजिस्लेटिभ एसेमब्लिनि स्पिकार, बिथाङा फैगोन होननानै खोथा होबाय। आरो लोगोसे बिटिआरनि डिपुटि CM मानगोनां गबिन्द चन्द्र बसुमतारी, बिथाङाबो अपेनिं सेरेमनियाव फैगोन होननानै खोथा होदों। जों मिजिंथियो बिथांमोननि फैनायनि गेजेरजों बे खेलखौ जाफुंहोनायाव जोङो गिदिर मोनसे आसा लाखिनानै दिनै जोङो इसोरनि आर'जआव दङ आरो आसा खालामदों बे दिनखालि
मोजां थासारि जों मोनगोन होननानै मोनबेसे टीम जागोन जोङो गासै 14टा टीम 14 टीमखौ जोङो दा बे बोसोराव जों हांख्रायनाय जादों बोसोरफ्रोमबो नोंथांमोना खेलाखौ सालायबोबाय थायो थारैनो बेनि गेजेरजों नोंथांमोना मा लाब जादों बहाय जों खेल फाथिनानै जोंनि बे ओनसोलनि खाथि खाला आरो बाक्सा आरो तामुलपुर डिस्ट्रिक्ट आरो मुसलपुर बेबायदि बाक्सा डिस्ट्रिक्टनि आरो जोंनि रोङि ओनसोलनिफ्राय लानानै बेयाव जों खेल नायनानै बयनिबो गेजेराव मोनसे अनलायनाय मोजां मोनलायनाय बे बुस्थु स्पिरिटआ जों बेखौ नुनो मोन्दों खौसेथिखौ नुनो मोन्दों आरो बयबो गाजा गोमजा नुनाय फैनाय ज' ज'नो बेबायदि खेल नायफैनायखौ जों नुनो मोन्दों आरो बिदिनो अनलायनायखौ जों नुनो मोन्दों बङाइगाव साफागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार ग्रेन्ड i10 नियस i20 N-लाइन अरा भेरना आलकाजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो नोंथाङा बङाइगाव साफागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नाम्बार 9101093856 8011827497 700279673 70026948111 आव खौरां लाहर मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव साफागुरि र'ड